बिपिएफनि नेताफोरालायनो न'आव हिनजाव दंब्लाबो हिनजावजोंनो उन्दुला हटेलाव फरेननि हिनजावफोरजोंसो उन्दुयोसै बेबायदि इनडाइरेक्टलि रायदोंमोन प्रमद बर'आ। बड' हिस्ट्रि चेनेलखौ मोजां मोनग्रा नायगिरि नोंथांमोन, आं दिनै नोंथांमोननो मोनसे रेल जारिमिन मोनसे जारिमिन आं नोंथांमोननो खोन्थानो नागिरबाय। सोरबा सोरबा आंखौ कमेन्टआव जोबोर गाज्रि मोनग्राबो दङ आरो रायहरग्राबो दङ। जियानो जा आं बिथांमोनखौबो वेलकाम खालामो। खारन मानो होनना बुङोब्ला दाउ बिमा मासेया जुदि 10टा दाउदै दैदोंब्ला आरो बे 10टा दाउदैनि फिसाया मोनसे कालारनि जाखाया, गुबुन गुबुन महरनि फिसा उजिखायो। जियानो जा जायफ्रा आंखौ गाज्रि मोनग्राफोर दङ आं बिथांमोनखौबो वेलकाम खालामो। दिनैनि कन्टेन्टआ जाबाय नेताफोरखौ फोथायजाया। दिनै नेताफोरखौ आं बखियो नालाय, प्रमद बर'मोनखौ आं बखिनायनि थाखाय आंखौ जोबोर रागा जोंग्रा दङ, सोरबा सोरबा रागा जोंहरो। बिथांमोना माखासे खोथाफोरखौ लानानै रागा जोङो जानांगौ, नङा होमबा? जियानो जा बिथांमोनखौबो आं वेलकाम खालामो। जियानो जा दिनैनि कन्टेन्टआ जाबाय नेताफोरखौ फोथायजाया। खारन मानो होनना बुङोब्ला नेताफोरनाव एम्बुनि आखु थायो। एम्बुआ जेराव दै दं बेयाव बारलाङो। एम्बुआ दैयावबो थानो हायो, बोरियावबो थानो हायो, खिन्थु जेराव दै दं बेयाव बारलाङो। दिनै नाय प्रमद बर'आबोथ' गोबां रायजो राजाफोरखौ बर'फोरखौ थगायबाय, नङा होमबा? माखासे गोदै गोदै बाथ्रा बुंनानै बर'फोरखौ मोजां मोनहोबाय, कनफिउस खालामबाय आरो बिदिनो बिथाङा दिनै थगायबाय। जोंनि उदालगुरियाव रौता सारियालि, नोंथांमोना मिथिगौ जानांगौ रौता सारियालि। सोनाबजों थांबाय उदालगुरि टाउन, सानजाजों थांबाय तेजपुर, खोला थांबाय गुवाहाटि आरो साहाजों थांबाय रौता रेल स्टेसन। आरो बे सारियालियावनो राजा लामा होबथानाय मोनसे प्रग्राम जादोंमोन। आबसुनि आरो NDFB-नि सोमावसारनाय खौसेयै सोमावसारदोंमोन आरो बेयाव पिपोल जयेन्ट एक्सन कमिटि, गोबां बिदिनो गुबुन गुबुन आफादफोरबो बेयाव खौसेयै सोमावसारदोंमोन। आरो बे राजा लामा होबथानायाव उखिल गगै बिथाङाबो बाहागो लाफैदोंमोन। प्रमद बर'आ बेयाव बुंनायमोन, बिपिएफनि नेताफ्रा न'नि दाउखौनो जाला जाहैदों। न'आवनो दाउ दंनो, न'नि बेदरखौ जाला, न'नि दाउखौ जाला। हटेलाव दिल्लीयाव काहा फरेननि बेदरसो जायो जाहैबाय, फरेननि दाउसो जायो जाहैबाय, बेबादि बुंदोंमोन। नोंथांमोना मा बुजिदों बे बाथ्राखौ आं क्लियार खालामना होनि। मोनसे इनडाइरेक्टलिहै रायदोंमोन। बिपिएफनि नेताफोरालायनो न'आव हिनजाव दंब्लाबो हिनजावजोंनो उन्दुला, हटेलाव फरेननि हिनजावफोरजोंसो उन्दुयोसै, बेबायदि इनडाइरेक्टलि रायदोंमोन प्रमद बर'आ। आरो बिनि रायनायखौ जों ओरैबायदि मोजां मोनदोंमोन। आरो बिथाङा बुंनायमोन, बिपिएफनि नेताफोरखौ रायनायलाय अन्थाइ खुबैहोनो हागौ होननानै बुंनायमोन आरो बिपिएफनि मानसिफ्रा। खुगैथों, जेबो नङा होनना बुंदोंमोन आरो प्रमद बर'आ। आं बिसोरनि अन्थाइ खुबैनायखौ खनना लांनानै न'सो बानायगोन होननानै। दिनै हसानो प्रमद बर'आ रङिया टाउनाव बिपिएफनि अन्थाइ खुबैनाय अन्थाइखौ खनना लांनानै दिनै बिल्डिं लुमारबाय। आरो मोनसे मिथिङाव बिथाङा बुंबावनायमोन, बे सारियालि राजा लामा होबथानायावथ' प्रमदखौनो नुहुरला, ओरैबायदि बे समाव प्रमदआबो गोदान गोदान आबसुआव प्रेसिडेन्ट जाना सिनायथिया दाम लादों, मानसिफ्रा प्रमदखौनो मोजां सिनाया बे समाव। बिथांखौ नायनो थाखाय जोंथ' बे तेजपुर थांनाय रड आरो साहाजोंहा स्टेसन थांनाय रड, बे लामानि खनायाव बिल्डिंआ बानायबाय थादोंमोन बे समाव। कमप्लिट जायाखैमोन। दायो बे कमप्लिट जानानैबो बेयाव महल सहल जाबाय। बे बिल्डिंआव गाखोलायनानै जोङो प्रमदखौ नाहरदों आरोना। माबायदिथार प्रमदनि महरा, सेहेराया, इसां मोजां मोजां बाथ्रा बुङो, एकदम नेताफोरखौ रायनो हायो। बे समाव बिपिएफनि नेताफोरखौ रायदों। बेनिफ्राय रौतानि बे गेवलां फोथाराव आरो
इयुनाव खनसेबाव आरो मोनसे मिटिं जाबावबाय बेयाव बिथाङा बुंबाय BPF नि नेताफ्रालायनो प्रमोद बर'मोननि सोमावसारनायखौ गादि सेजानो गिदों जाहैबाय आरो बेयाव बिथाङा समायखिरा लानानै बुंबाय आरो जे बर'लेण्ड जायागौ मानि कुनु सुक्तियाव जों साइन होआ होननानै नोंथांमोना बे भिडिअखौ नोंथांमोना दा ससियेल मिडियाफोराव नुबायानो थाखायो फेसबुकफोराव नङा होमबा एकदम भाइराल जागासिनो दङ बेयाव बुंदों बिथाङा समायखिरा लानानै बर'लेण्ड जागौमानि कुनु EM BTC नि EM GM हा MLA MP चिफ जाया होननानै बुंनायमोन आरो बेबायदि फोथाय जाया नेताफ्रा थगायसुला जायो नङा होमबा ओरैनिफ्राय ओरै बारो नै बिस्वजित मोना ओरैनिफ्राय ओरै बारबाय जेराव दै दं बेयाव थांगोन हा जेराव फैसा दं बेयाव थांगोन सोरबा सोरबा आंखौ रायहरो नेताफोरखौ रायनायनि थाखाय बखिनायनि थाखाय हा खिन्थु बे फर्मुलाखौ आं प्रमोद सारनिफ्रायनो सोलोंदों आरो आंखौ सोर होनहरलायथारो आरोना आंबो सासे बर'आनो बिमा बिफायानो बर' नङा होमबा कालिदास होनना सानना लाबाबो जाबाय आंखौ नोंथांमोना कालिदासनि जारिमिन मिथिखागौ जानांगौ कालिदासआ जेबो रोङामोननो खिन्थु मोनसे समाव राजाखौ रैखा खालामनो हादोंमोन जाहैदों कालिदासआबो दिनै जों बर' हारियाव बेसे गुलाय गुजाय जारिमिन जागासिनो दङ नङा होमबा बर' हारिखौ नासयनाय बिटिआर एकर्ड जानानै जोंनियाव नै गोबां खैफोद जोंनि उदालगुरिनि सासे डाक्टर बुथार जादोंमोन बिनिथ' दिनैसिम ना सोमावसारखो ना केस गेलेखो ना बिनि बिजिरनाय मोनखो जेबो गैया आबसुआबो फंसेबो बुङासै दासिमबो राहुल ना माबा नाममोन जोंनि उदालगुरिनि सासे बुथार जादों आसामावनो बुथारदों बिटिआर एकर्ड जानायनि उनाव बियो आरो बिदिनो गोबां बर' सिख्लाफोरबो बुथार जादों गुबुन गुबुन जायगायाव फरायनो थांनायफोरा बुथार जादों काहा फैसा खामायनो थांनायफोराबो बुथार जागासिनो बर'फ्रा नासयजागासिनो दङ दा बेफोरनि थाखाय बर' रायजो राजाफोरानो सिरि मोननांगोन जाम्बाफोराबो सिरि मोननांगोन कालिदास बायदि जानांगोन जेबो रोङिफोराबो अब्लासो बर' हारिया थांनानै थागोन नङाबा बर' हारिया जोबस्रांनायनि लामायावनो दङ दिनै जोंनियाव गोबां जाथायफोरा जागासिनोखा नङा होमबा बिटिआर एकर्ड जानायनि उनाव इभिक्सन माबा माबि बेफोर गासैबो नेताफोरनि सायाव जादों नेताफोरखौ जोंनो दैखाङो जोंनो सेलेक्ट खालामनानै नेता फसङो रायजो राजाफोरानो खिन्थु नेताफोरा एम्बुनि आखु लायो नेता जाब्ला एम्बुनि आखु लायो जेराव दै दं बेयाव बारलांगोन खिन्थु एम्बुआ बोरियावबो थानो हायो नेता जाब्ला एम्बुनि आखु थायोनो फोथाय जाया बिनिखायनो नेताफोरखौ रायनोबो नांगौ नङा होमबा सोरबा सोरबा आंखौ गाज्रि मोनहरो रायनायनि थाखाय नोंथांमोना बे जारिमिनखौ खोनानानै बुजिबाय जानांगौ नङा होमबा नेताफोरखौ फोथाय जाया गावनि खास लोगोखौनो सिनाया अब्ला बे रायजो राजाफोरखौ बहा सिनाय नङा होमबा एकदम न'खर न'खरनो फर्म फिलआप खालामलायफैथारबाय साख्रि होगोन न'खर न'खरनो नोंसोरनि बे गय दनाफोराबो गय बिलाइफ्रा गारजाला जों फेक्टरि लाबोनोसै बै दुब्लियाव गारबोनाय नारा जिगाबफोराबो गारजाला जों फेक्टरि लाबोनोसै बेबायदि बुंथारबाय नङा होमबा नेताफोरा दिनै बोरो नङा होमबा जोबलाय लांनोसै 5 बोसोर थांलाय लांसै नै 3 बोसोर रानिं जागासिनो दङ जेबो जाजेनाखै ओमफ्राय बेबायदि आरोना नेताफोरखौ फोथायजाया खोथायावल' गोदै गोदै बिनिखायनो नेताफोरखौ दा फोथाय मानो होनना बुङोब्ला नेताफोरनाव एम्बुनि आखु थायो स' लोगोफोर नोंथांमोना बुजिबाय जानांगौ दिनैनि कन्टेन्टखौ नङा होमबा बे मोनसे एकदम रियेल जारिमिन आरो सोरबा सोरबा आंखौ सैथोखौ बुंनायखाय आं जि जारिमिना जालांबाय थादों बेफोरखौसो बुंगासिनो बेफोरखौ बुंबोला दुखु मोनो सोरबा सोरबा जियानो जा आं बिथांमोनखौबो वेलकाम खालामो लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक कमेन्ट खालायनो दाबाव आरो हायोब्ला शेयार खालामगोन अननानै आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालायाखैबा खालायगोन बेखिनियानोसै दिनैनि कन्टेन्टआ